sini lama prai thanai bos thanai cpm tongfrun 2011 মধ্যে जों এই বস কালবা যে খতিং মানি जों অবন পরিবর্তে जों রাস্তাनि बागै जों ब्रिजनि बागै जों गोबां मानस जों काफा आइमलान थानि नारायणदुपिन थानि काफा बकालां मालिया जे जों देबरता बीजेपी बर्तमान तमनि जों बनि थानि काफा जों लामानो जों माइया जों बनो बुट जों पास खालायखाबले जे चलेम विधानसभा जे बस बुट गोबां मानि पास खालायमानि जों चिन्तिफोरसा हामकरायनि जों बनबो बुट खालाय पास खालाय रहमानि जों लामा सुदों जों माइया के तिफोरसा हामकराय बजागा जों तंनाय और जों ताबो जे और सुदुसिनि बंसिबार गासबो सिमिनि इतराय परिया प्राय सुतामरा गासबो मथे परि खायो प्राय 70-80 जना छात्र दङ अनेक बानो जों सिनि सुबुत एमलानो जों बहुत कयखा बब नायखामा के नायमान परे आशा खालाय आसान कुल फल करे बे जों मातामा तिफोरसा जों साबै थुंदा थिनाय तिफोरसा जे ताबो एमलांनि दं जों माके जों लामा सामना लामा रे आंकांके जों बब पासि सनो तंग जों छाडी कोनो भिजिट अट खायथामा के कोनो भिजिट वासे खायमान परे बब दङ ब नायथामा के सरी साबाबो सुबुत देबरमा बो एमला सुबुत देबरमा नायथामा के बसुनथामा आसारो आसान जों कोनो जों माया जों बुटमान कारण तामा जों जाति को हमदोंमोन कारण ताम जों महाराष्ट्र हमजागो जों महाराष्ट्र हमजागोन बिनति जों बनबा हमजागोन बुटका बुट माने परे जों ताम फ्लागे बर जों आसुगिन को तंनि हिंदा जों बुट बो जों सादन सेबनाय नांगामले हा चले मुनिसनि उनिसलानि बो सेब सबनाय नानि नांगामले जों सामने सानिसला जों बलग थानांगो जों बलग पावर करे सिने डिसिप्लिन खायजागिया जों सामने जों फानमान खायना जों बनो कयखा सा जों लामान जों व्यवस्था खायमाना मिया चारिनि परीक्षा दङ प्राय 70 जन परीक्षानि मे 10 जन और क्लाय थांका हा अल आमार उनुगै बर मुक्ति क्लाया दानो बर मुक्ति क्लायबले जों बो जागा जों उनो तिंना तिबो करै लामा करै 3 বছর का जों ताब एमला सुबुत देबरमा तमनि अल आमार जों बर मानायसला 3 বছর थां बताम सुनो किसपन ना हाया बस परिवार मन काबे जों और दं प्राय 70 परिवार सत परिवार अमतुनो थांला सखले जों तो थांला सुनि दङ गा बसकांगो ताई 28 निर्वाचन फाइ दङ नर बप्ति रक वान सक लामा रक हामिया अंगा बप्ति र नम वान सक जों जे नायमानि जे जों जे सानमानि जदि माइनां कांके जों दुया जाटासो जों बुट दिया जों बुट बकट थायना तामनि बगे आबो इको जों लामा माया दैमाया जों बुट दैसा जों दैमाया लामा माया जों बन तानाय ना बति एमलान जों सामनो नांगिया जों ता बन नंनि बिसिके बजाराव जों बंसिबारि बिसि कय नम्बर वार्ड नंमो 4 नम्बर तामो कामी जों 25 परिवार 25 परिवार ता निन मुं सागरि के सुकुचन्द्र देव बर्मा